आङो मावलांगोन खारन बिटिसिआव बुंनांगौ गोबां दङ इउपिपिएल जानानै इउपिपिएलनि थांखि बिथांखिफोरखौ आङो मिथिखागौ जों समान समान आन्दलन खालामनाय समान समान बे आबहावा आरो बाताबरणजों जों देरनाय आङो इउपिपिएल जानानै बर' रायजो राजा बे बिटिसिनि रायजो राजाफोरनिसिम गोबां खावलायनो गोनां दङ गोबां मिथिहोनो गोनां दं बेफोर बाथ्राखौ आङो एखे उदाङै जेरावनो सुबिदा मोनो बावहायनो आङो केम्पेनफ्राव थाफानानै एबारनि बिसायख'थिखौ मोजाङै मोजां केम्पेन खालामनानै आरो देरहाहोनाय हाबाफारियाव आंबो गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लाफागोन बिटिसि कंग्रेसनि गोहोमा गर्जन मोसाहारि थानायाव जथेस्थ' गोहोम दंमोन बयबो नोंथांमोनहाबो मिडियाया मिथिगौ जे कंग्रेसआ गोसो होयोमोनब्ला मोनबानिफ्राय 7था 8थासिमा ओरैनो फैयोमोन दा दिनै देरहानायनि मोनसेबो समस्थियाव बिथांमोना केन्डिडेट होआखै कंग्रेसआ दादों बिटिसिआव गर्जनानो दादों बिटिसिआव कंग्रेसखौ दा गर्जनानो बबेहाय सोर केन्डिडेटखौ होनांगौ बेहाय जेबो आखाइ गैयाब्ला दा देरहागोना बोरै दा आङो नुदों दिनै कंग्रेसआ बिटिसिआव बोलो होथारोबा मोनसेसो मोननो हागौ बिनि बांसिन बिथांमोनहा मोननाय नङा आरो हयथ' मोनसेखौबो मोननो गोब्राब जागोन नामा दा खोब दुखुनि बाथ्रा कंग्रेसनि सोमोन्दै आं दिनै गाज्रि बायदि बुंनो लुबैयाखै जे बिथांमोननि नाजानाया बिथांमोननि दिनैनि बे बिटिसिनि बिसायख'थिखौ लानायनि हाबाफारिया स्ट्रेटेजिया मिस्टेक जादों